ओमफ्राय आदामोनाव सोंगोन दे आदाया गेम्सखौ सिनायगोन ना सिनाया बेखौ सोंगोन आङो मानि थाखाय फेमास गेम्सआ सोंगोन आङो थ' आदामोन नोंसोर गेम्सखौ सिनायगोन ना सिनाया गेम्सखौ आंथ' सिनाया आं भलिबलखौ सिनायोलै गेम्स आबो गेम्सखौ बेजे बुङाब्रा रायजोखौ हेलो एवरीवन वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय थ' नोंथांमोन जोङो माने दायो दतमा जानानै ओमफ्राय दा जोङो हगमा सकआव दं आरोना ओमफ्राय जों सरलपारा थांगोन आंजों लोगोआव दं माने लोगोफोर दं आरोना नै इथिं नायनो हागोन खाफालाबो मोजांथार इथिंना हर बोथोरा मोजां खाफाला मोजांथार दिनै अखाबो हायाखै सान्दुंआबो एसे दुंदों ओमफ्राय नै इथिं नायनो हागोन आं माखासे लोगोफोरखौ देखायगासिनो जों दायो बहा थांगोन सरलपारा सरलपारा आदसा ओंखारनो थाब ओमफ्राय नैथिं दङ जोंहा माखासे बयबो दंजोबो आरोना नायनो हागोन नोंथांमोना नैबेखौथ' आदा गय खाबारिखौ मिथिखायो बयबो गय खाबारि आदा गय खाबारि ओमफ्राय जों दा थांगोन आरोना नैथिं गासिबो दंजोबो नै औ जों दा बहा थांगोन सरलपारा ना सरलपारा थांगोन जोङो मिथिबाय नोंथांमोन नै नायनो हागोन बिथिं गासिबो दंजोबो औ दे बिदिबा नायलांबाय थादो ओमफ्राय सिगांथिं दंबावो आं देखायगासिनो नै बिथिं दङ जोंहा एकदम खेबनै जानोसै देग्लाय एबारजों नै बिथिंबो दङ बिथिंबो दङ बे मा जायगा मोनलाय बावलायलायबाय आङो हगमा मिथिबाय हगमा बे जायगानि नामा जों दा माने सरलपारा थांसै आरोना चलो गोसो थोनायाबो गैलाब्ला मोजां मोननायाबो जालाब्ला लेखा फरायावबो जालाब्ला हाल खदालावबो थांलाब्ला न'आव थानानै गुन्दै गैला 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 बेवहाय जेबो गैला जाला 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 आंजों जेबो जाला चलो चलो आगे चलो जों दा सरलपारा थांगासिनो नोंथांमोना नायनो हागोन दा जों माने बे हगमा आरोना बे जायगानि नामा हगमा ओमफ्राय नै बिथिं बेदर फानो बेदर फैदो नै फैगासिनो ओमफ्राय जोंहा माखासे लोगोफोरा माने बिसमुरियाव नेनानै दं आरोना बिसमुरियाव नेनानै दङ बिराद बुरजा जाबाय जों खमैब्लाबो 20टा 25टासो बाइक जालांगोन लाइन थांगासिनो नोंथांमोना नायनो हागोन थ' नोंथांमोन दायो जोङो सेरफांगुरि हाइवे मोनबाय आरोना ओमफ्राय नैबेनो सेरफांगुरिया दसे देखायगासिनो आं नोंथांमोननो लाखिनानै मानो होनना बुङोब्ला जों गारि सायावसो दंना बिराद माने मोजां खोनानो नागिरा आरोना भइसखौ थ' नोंथांमोन नैबे सेरफांगुरि अट' स्टेन्ड आरोना टेक्सि स्टेन्ड बे सेरफांगुरिनि ओमफ्राय जों दा ओरै सिदा थांगोन आरोना सिदा थांगोन जोङो सरलपाराथिं ओमफ्राय नैबे माने मेन नेसनेल हाइवे सेरफांगुरि बाजार मोनबाय जोङो ओमफ्राय ओरै जोङो सानजाथिं थांनानै बिसमुरिथिं थांगोन आरोना नैबेयाव बाजार जादों बाजार सेरफांगुरि बाजार नायनो हागोन बेनो आरोना सेरफांगुरिया ओमफ्राय बे मेन नेसनेल हाइवे बिथिं ओरैजाय माने वेस्ट बेंगल थांजायो आरोना सोनाबहा ओमफ्राय जों दा ओरै सानजाथिं थांगोन सरलपारा ओरैजाय थांगोन जोङो माने बिसमुरि जानानै नैबे बाजारा आरोना दिनै हाथाय जादों खोमा समबार हाथाय जादों आरोना जों दा सेरफांगुरि हाथायाव हाबदों आरोना दिनै समबार हाथाय जायो सेरफांगुरियाव बेदर एसे लानो नागिरदों बेदर लागोन आरोना नोंथांमोन जोङो माने दा हांनानै जाहैनांगौ बेदरखौ सरलपारायावथ' बेदर मोनगोन ना मोना मिथिया मोजां ओमफ्राय बिथिं जों सेरफांगुरि हाथायाव मा बेदर लागोन ओमफ्राय हांसो लागोन ना लाया हांसोखौबो नायगोनसै आरोना जों लाया हांसोखौ थ' जों दायो माने बेदर लायनो थांगासिनो बबेथिंथाय बेदर फानग्राया बे सेरफांगुरि हाथाय आरो समबार हाथाय सेरफांगुरिनि ओमफ्राय जों दा अमा बेदर लागोन अमा बेदर नागिरनो थांगासिनो र' अमा बेदर नागिरसै अमा बेदर माथिं फानो अमा बेदरा जों माने दायो हाथाय गेजेराव दं आरोना हाथाय माने मानसिनि हाथाय नङा आरो बाजार अमा बेदरखौ बबेथिं फानो जों नागिरगासिनो अमा बेदर
जों दा अमा बेदर बायनो नागिरदों अमा बेदरखौ माथिं फानोबा बारा मिथिया आं एबारसो फार्स्ट टाइम फैदों बेयाव सेरफांगुरि हाथायाव समबार हाथाय आरोना बियो एकदम माने हाइवे नेसनेल हाइवे खाथियावनो माने बारा गोजान जाया सानाव लाजियो नै मादैमोना माने दिनै जायानो आरोना अमा बेदर जों दायो अमा बेदर लांनो फैदों नै बिथिं मादैया बायदों सेरबिस लाखो अमा बेदरखौ हा 100निल' लादों आरोना ओमफ्राय मा दाम मादै केजियाव हा अ 300 थाखा अ बिसिनाव माने एसे खम आरो जोंनियाव खिन्थु 400 थाखा केजि बिसिनाव एसे खम दा नायनो हागोन बिथिं गासिबो अमा फानजोबो आरोना बेयाव माने सेरफांगुरि हाथाय दिनै समबार हाथाय नै बिथिं नायनो हागोन अमा बेदर नैथिं अमा फानजोबदों गासिबो अमा बेदर गोजा बे मेजेमानो जायो दा नारजि जानोसो मोजां जादों बे नारजि हाराखौ नैबे आदाया अख्रुबजोबगोन मिथिबायना हाराखौ सेरफांगुरियाव जोङो हाथाय खालामखांबाय माने अमा बेदर बायदिसिना लाबाय आरो दै सै जाग्रा मुवा ओमफ्राय जों दायो थांसिगोन गासिबो ओरैनो हरजोब जों दायो थांसै जों बिसमुरि जानानै थांगोन ओरैजाय बिसमुरिनिफ्राय 30 मुरि मोनगोन 30 मुरिनिफ्राय 40 मुरि ओरै मोनलांजोबगोन आरोना गासिबो न'आव थानानै गुन्दै गैला बेवहाय जेबो गैला जाला आंजों जेबो जाला I'm going to Bangalore I'm going to Bangalore बिसमुरि हाथाय मोनबाय नोंथांमोन नैबेनो बिसमुरि मोनबाय जोङो दायो माने बिथिं हाबनांसिगोन आरोना ओरैजाय रायलायगोन जों दा थांगासिनो दं माने बेनो आरोना बिसमुरिया ओइ नै फंबायमोनखौ लोगो मोनबाय दायो थ' नोंथांमोन माने आं दायो बिसमुरि मोनफैबाय आरो बिसमुरिनिफ्राय जोङो ओरैजाय सरलपारा थांसै ओमफ्राय जोंहा फंबायमोनहा नै नेनानै दंमोन आंखौ गोबाव जाबायना नेनाया गोबाव जाबाय माने जोङो बेयाव सेरफांगुरि हाथायाव एसे हाबबोबाय नालाय ओमफ्राय इथिं दङ नै गासिबो फंबायमोन बिसोरो नोंसिना मा गामि खिथाहरदो एसे बिसमुरियानो गोलैयोना बिसमुरि नाम्बार थायो नामा हिद' नाम्बारनो बिसिना ओमफ्राय इथिंबो दङ जों दा थांनोसै आरो ओरैजाय सरलपाराथिं गोबाव जागोन नङाबा नोंसोर थांगोन थाङो दा फंबायमोनहाबो थांगोन थ'दो बिदिब्ला जों थांबाय थानोसै जों दा बिसमुरि हाथायनिफ्राय साहा दावखोगासिनो माने सरलपारा थांगोन आरो लामाया बारा थिग नङा माने बायजोब्बाय लामाफ्रा रिपेयारिं खालामथ'वाखै बेनिफ्राय बेनो बांद्राय गिदिर नङा आरो हाथाया लामाया बारा मोजां नङा बे बिसमुरि बेसेबां नाम्बार बेखौ मिथिला आङो बिसमुरि थांगासिनो नैबेयाव मोनगौमोन माथो नै बेदरफ्रा बिसमुरि फुरा थांगासिनो दायो बेयाव सोर होसिथारोमोनलाय ललिपपा बेयाव होसिथारो ललिपपा होसिथारो दा हाग्रा लामायाथ' बुङोना बिराद गाज्रिखा लामाया थ' नोंथांमोन जों माने दायो उल्था पानि मोनफैबाय आरोना बेयाव मोनसे मन्दिर दङ नायनो हागोन नोंथांमोना आङो बे केमेराजों देखायगासिनो नायनो हागोन नोंथांमोना बेयाव मिलि जुलि दतमा कारिगाव बम माने बलबामनि बेयो माबा जादोंमोन आरोना ओमफ्राय बेयो उल्था पानिनि मन्दिर नोंथांमोन नैथिं नायनो हागोन नोंथांमोना बेनो आरोना मन्दिरा ओमफ्राय जों दायो ओरै साहा थांगोन ओरैजाय थांगोन साहाथिं थ' नोंथांमोन दायो माने जोङो सरलपारा मोनफैबाय बिनि उनाव जोङो दायो माने गंगा बिमायाव माने जोङो दैयाव जोङो गय जरा फाथै जरा होनानै जोङो बावग्रोसै गंगा बिमाखौ जोङो माने मा होनगोन फुजा होगोन आरोना फुजा होखांनानै जोङो दैयाव दा दुगैगोन दैयाव माने जानला मोनला माबानाङा दै मिथिबाय खिला हासुला खालामनाङा दैफोराव मिथिबाय नोंथांमोन मानो होनना बुङोबा बे गोथार जायगा ना गंगा बिमाया
थ' जोङो दायो बेयाव दङ नै नोंथांमोना नायनो हागोन गय जरा फाथै जरा बावगोन जोङो गय जरा फाथै जरा बावखांनानै बेनिफ्राय जोङो दुगैगोन आरोना दा ओमफ्राय नोंथांमोननो भिउखौ देखायगासिनो आङो थ' नोंथांमोन भिउआथ' बेनो बैथिंजाय नोंथांमोना गोजौथिं थाङोबा माने भुटान मोनहैगोन आरोना ओमफ्राय नैबे पाराबो बे बिथिंजाय गासिबो भुटान गोजा बे एरिया माने ओमफ्राय दिनै माने बोथोरा एसेबां मोजां नङा आरो दायो अखा हाबोदों दहाय लामा ससेनिफ्राय नैबेफोराव माने पिकनिक जानो फैनो हागोन आरोना नोंथांमोना 1 जानुवारिफोराव माने सब बेयाव गोबां मानसि जायो आरो ओमफ्राय नैथिं दङ आङो एसे खोन्थानोसै फंबायमोनखौ फंबाय बोरै मोनदों फैनानै मोजां मोनदों बिखाखौ दुब मोनाखै बिखाखौ दुब मोनदों माने फंबायाबो ओमफ्राय बेयाव जों नै गासिबो फैजोबदों आरोना ओमफ्राय बोरै मोनखो फैनानै दा मोजां मोनदों ओमफ्राय लामाफ्राव लामाया गाज्रि होनब्लाबो फैबाय आरो माने लामाया एसे गाज्रिमोन नोंथांमोन जोंना पार्टिया बेनो आरोना माने जों जमा फैदों ओमफ्राय नैथिं दङ मालाय जोंहाथ' सिंगेलसो दै बिसोरखौ सोंनोसै आङो बोरै मोनदों दाना फैनानै नै बिथिंबो दङ बिनानावमोन फंबायमोन दा आं माखासेफोरखौ देखायगासिनो आरोना जों दायो माने फुजा होबाय आरो दैयाव नैबे फुजा होग्राफ्रा दिनैसो दैखौ गाजेनगोन नालाय माने जों एबारसो फार्स्ट टाइम आरोना दैयाव बे दैयाव बेनिफ्राय जोङो गंगा बिमानि नामाव गय जरा फाथै जरा होबाय लोगोफ्रा धुप धुना सावनानै ओमफ्राय जों दा दुगैगोन आरोना दसे उनाव जय सरलपारायाव मोनफैनाय दे जय सरलपारायाव मोनफैनाय दे जय बर'आरि दे आगौ दैयाव थब्ल'दो दैयाव जों दा दसे उनाव दुगैगोन नोंथांमोन दायो जों फुजाखौ होनानै लाग्रोबाय माने गंगा बिमानि नामाव जोङो गय जरा फाथै जरा बावबाय ओमफ्राय जोंना दायो माने अमा हांनाय दाउ हांनाया जासिगोन आरोना थ' नोंथांमोन दायो जोङो माने अमा हांग्रोनोसै अमा हांखांनायनि उनाव माने जोङो दा मोसागोन आरोना दसे ओमफ्राय दैयाव दुगैगोन जों दायो अमा हांनो रेडि जानोसै चलो अबे बहुत कुछ करने वाला है हम लोग देख सकते हैं आप लोग अभी हम लोग स्वॉर्ड का मीट लेके आया उसको जलाएंगे जला के हम लोग थोड़ा खाएंगे उसके बाद इंजॉय करेंगे तो चले शुरू करते हैं ओमफ्राय जों दा बेयाव पिकनिक जानो नागिरदों नोंथांमोन पार्टि जानो नागिरदों जोङो नै दाउआबो मासेल' फिसानो ओमफ्राय बेदरबो दङ आरो दंबावो बेदरा दंबावो जों दायो बेयाव एसे माने पार्टि खालामगोन आरो थ' जोंना बन सन जाबखाबाय रेडि ओमफ्राय नैबेयाव माने दाउ अमा दङ बेयाव 3 केजि बेयाव सेरनै ओमफ्राय दाउआ मासेल' आरोना अमा बेदर जायैनिया दाउ ओमफ्राय नैथिहाय जोंहा बाइकखौ दोनबाय बेनिफ्राय जोङो बेयाव दुगैगोन दा दसे नै बिथाङा माने बेग जाम बारगोन बे दा मिथिबाय बिराद डेन्जारखा यो नायनांगोन जों दा एसे पार्टि खालामसै नै बिथिहाय जोंहा हालदिंगायाव थुगासिनो अमा बेदरा सेरबेसे जोंना खिथाहर दैथिं खय केजिमोनलाय बेदरा सेरनै आरो लायबावदों ना माथो नै अमा बेदरा जोंना गोगोम नैथिं हांनाय स्टार्ट खालामजेनबाय जोंना नै बिराद बरिया जाबाय दायो माने अखाया गारबाय आरो सान्दुं जाबोबाय बिराद मोजां जाबाय नै बोथोरा दायो नैबेयाव न' बानायब्रबलायलायबाय जोङो त्रिपाल खोंनानै अखा हादोंमोन ना बिथिंजाय जोंना माने अमा हांनाया जाबाय नै बिथिं जोंहा माने दायो दाउ हांगासिनो दाउबो हांदों अमाबो हांदों बोरै मोनदों मोजां मोनदों फुरा मोजां नै फुरा बिदै गजोबबाय ओमफ्राय नैथिंजाय एकदम जानो लुबैलायबाय आरो ना नै अमा हांदों बरियानो नैथिंजा दुगैबाय थ' नोंथांमोन जों दायो माने सरलपारायाव फैनानै एसे दुगैबाय आरोना ओमफ्राय जोंहा आदा गय खाबानिफ्राय आं गय जानोसै ओमफ्राय आंबो जाहैगोन जनसेना थांगोन जों जनसेनाया माने बेबो जागोन पेकेट लाखायनो मिथिबाय आदाया बिसमुरियाव सोरबाफोर गय जानोबा
बिसमुरियाव सोरबाफोर लाखिनानै गय जानो गोसोबा आदाया नै पेकेट लाखादों मिथिबाय जानो हागोन आरो नोंथांमोन थ' नोंथांमोना नै ड्रन शुट लागासिनो ड्रन शुट माने 360 एंगेलाव नै नागारनो दंना ड्रन शुट लागासिनो मेगन बेखेवाब्लाबो आं नोंनो ओमफ्राय आदा न'खौ गारनायखौ माबायदि मोनखो बरिया मिथिं नों माबायदि मोनदों सरलपाराखौ आं जोबोद मोजां मोनो खिन्थु आंनो गार्लफ्रेन्ड सासे नांगौमोन गार्लफ्रेन्ड बेबो जों खालामना होगोन थेवबाबो बिराद मोजां फंबाय आंनो मोनसे जायगा देखायदों थांगोन जोङो थांनानै सालाकाथियाव माने गाबोनहालागै थांनोबो हागौ बयखौबो सापर्ट खालाम बे फंबाय मोनाबो गासिबो इउटुबार जानो गोसो ओमफ्राय फरायगासिनो दं आरो ना खिन्थु फरायनायखौबो गारनानै थ' नोंथांमोन आं दायो माने सरलपारायाव फैनानै जोंहा क'क्राझारनि आदामोनखौ लोगो मोन्दों आरो ना ओमफ्राय नोंथांमोना देखायगासिनो आङो ओमफ्राय आदामोनाव सोंगोन दे आदाया गेमस्रिखौ सिनायगोन ना सिनाया बेखौ सोंगोन आङो मानि थाखाय फेमास गेमस्रिया सोंगोन आङो थ' आदामोन नोंसोर गेमस्रिखौ सिनायगोन ना सिनाया गेम्सखौ आंथ' सिनाया आं ललिपखौ सिनायलै आदाया माने ललिपप जानो मोजां मोनोमोन नालाय उन्दैयाव माने बै ख'ख' फरायनाय जेनाव जेब्ला ख'ख' फरायजेनो ना गारां गारा फरायजेनो अब्ला माने आदाया आथोनानै चक्लेट मोनजादों बियो बै देन्था गोनांलाया बेखौ मोनजादों बेनिखायनो ललिपपखौल' सिनायो आरो ना माने गेम्सखौ सिनाया ललिपपखौल' सिनायो नङा होमबा थ' जोबोद गोजोननाय थाबाय आं खिन्थु सरलपारायाव फैदों आरो दिनै बेरायनो ओमफ्राय आदामोन आंखौ लोगो मोनबाय गोजोननाय मोनबाय नै इथिंबो दङ आदा सासे इथिं आदायाबो बिसमुरिनिखा ओमफ्राय नै इथिं फंबाय दङ नायनो हागोन नोंथांमोना फंबायखौबो लोगो मोनबाय बिराद मोजां नोंथांमोन मिथिबायना जायगाया एकदम भुटान बर्डार आरो ना बिराद मोजां नोंथांमोना फैबानो जाबाय बेयाव एसे आदा सासे दंबावो मिथिबाय एक्टर बियो एक्टर फिल्मनि जोंहा बर' कालचारनि मिथिबाय ना आदा बुंहरदो एसे नाइस टु मिट इउ जोंनि जास्ट ओरैनो बेरायनो भिडिअ खालामनो फै जाहाथे सोरबाफोर न'खराव एसे दुखु दाहा दंब्ला बे जायगायाव फैब्ला मोजां मोनो आरो ना गुसु निजोरानि दै बोहैनायजों दुगैयोब्ला गोजोन मोनखायो नङा होमबा आंबो दुगैबाय नोंथांमोन मिथिबायना बिराद मोजां मोनदों आं जय बर' हारिनि जों दायो थांसै नोंथांमोन आं दिनै भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब लाइक शेयर जितना सके उतना कमेंट ठोको ठीक है आरो गोदान गोदान आंनि नोटिफिकेशन एब्ला नोंनि सिगांसिन बयनिबो सिगांसिन मोननो थाखाय ये मेरा डेमो बसुमतारी चैनल है सबसे पहले पहुंचने के लिए सबसे वीडियो देखने के लिए बेल आइकन जरूर दबाना ठीक है दोस्तों सब लोग सपोर्ट करो नेक्स्ट वीडियो में मिलेगा बाय बाय दोस्तों जय हिंद जय